देलायनि नखरा फैसाखौ हरमारबायहाय आंनो 5000 बारा हरबावबायसो 50000 नि जायगायाव 55 आयै मा जाखो फावगालि आयै आंनोबो सरासतिनि फुजानि मुङाव दखना नांगौ गैया सरासतिया नोंनाव दखना बियाखै जा दङ बेखौनो गाननानै थां मालाय अफ्रि रानि मोना दखना गोदान गोदान लाजोब्बाय आंहासो गैया बिसोर लाबानो नोंबो मोनगोन नामा आंबो गोदायनिफ्राय बिबाबो मोनाखैमोन आरो आं नोंनो ओरैनो होनो खथ रायजायमोन आंहा आइजों माखौबा गावा रायजानायखै आंखौबो रायनो नागिरदों आरो आं मिथिखाया आंनो सरासतिनि फुजानि मुङाव दखना नांगौ नोंनि नोमाया बे उन्दै बैसोखौ बारग'जोब्बाय बबे समाव मा बियो मा बिया मा नांगौ मा नाङा गासिखौबो मिथिजोबगौ आं माखौबा सरासतिनि फुजानि मुङाव दखना नांगौनो आंहानोबा बैसागुनि मुङाव दखना बिबाबो मोनग्रांबायामोन होआ माथो आं बिसोरनो जानला मानला समाव दखना लंपेन्ट गस्ला बायनानै हेलौ दावसे देलाय हेलौ जाथि मा मिथिगौ ना आंनो इन्टारभिउआव पास जाबाय वाव दावसे देलाय कंग्रेचुलेशन्स थैंक यू बेनिफ्रायनो दिनैनिफ्रायनो ट्रेनिं दङ लोगोसे ट्रेनिंआव हाखायोबा दिनैनिफ्रायनो आङो अफिस जयनिं जानो हागोन आच्छा दे टेक योर टाइम एन्ड डू बेस्ट अफ लाक थैंक यू जाथि मानसिया स्मार्टानो गुड दावसे देलाय Good evening and welcome to Geo. You are speaking with Dawse Delai Muskor Phulailai. So, may I know your good name, please? क्या बोला नाम tell me your name tell me hello ma'am my name is Dawse Delai Muskor Phulailai tell me how can I help you ma'am अरे फागली Dawse Delai तुम हम hungry Monday I am hungry Monday speaking ayo bala hungry Monday आसो आंनि first customer हम्बा yes ma'am you Dawse Delai Muskor Phulailai what office what job what doing how are you how bad how good Dawse Delai thank you for asking ma'am I'm good now tell me how can I help you wait छोड़ो ये सब छोड़ो क्या करता है what you eating what where sleeping how doing what job you paying tell me everything ma'am I would like to inform you that this is a professional call so I can't tell you about myself I'm sorry ma'am आयो फाग्लि इसिबां मोजां इंलिस रोंखोमालायो नोङो आंहा जिउआव माबा प्रब्लेम जादोंहाय कल फैयो कल थाङा मा जादोंथाय Okay ma'am let me check kindly stay on the line ओइ दावसे देलाय नायबाय थाय आं लाइनावनो दङ ओमफ्राय नोंलाय बोरै मबाइल कम्पानिनिफ्राय रायलायहरखो आंजोंलाय आंना जिउआवनो जब मावबाय ओइ खोनासं दे आं नोंजों बारा मोजां रायलायनो हानाय नङा बर' नालायसो आं रायलायदों आरो ना मानो होनोब्ला बिसोर बर'नि बुजिबाङा नालाय हिन्दीनि इंलिसनि बुंनांगौबा जारला जागोन ना दे जेबो नङा बर' मानसि लोगो मोनबाथाय मोजांसो मोनथारो आं गोदोबो लोगो मोनखांबाय सोरखौबा बर' मानसि मबाइलनिफ्राय रायलायहरनाय आयो गावहा रिसार्जखौनो खालामथाराखै रिसार्ज खालामिखायनो फन थाङाखै आरो आयै बावथारदोंसोहाय आं मा रिसार्ज सोनो फैसायानो गैथारा आंनाव बेयाव मा आथियालाय थैखोना माखो बेनाव बिना लानो हाया आरो औ बिदिनो खालामनायसै आं दे अब्लालाय फनखौ दोनथ'नोसै दे लाइनाव गोबां फन दंबावो आरोहाय रायलायबावनि एसे रायलायनो हाथ'लाहाय दोनथ'नोसै दे बिदिबालाय आयु दावसे देलाया मालायसो मबाइल कम्पानियाव खामानि मावलायथारबाय दे जेबो नङा मोजां खामानिखौथ' मावगासिनो थङाले बाङालेथ' खालामाखै आंहाबो रिसार्जखौनो सोनो रोङालासिनो कास्टमार केयारावसो फन खालामनायाबोलाय अमा राजानावनो बिनांसिगोन हाबाब सोरबा फिथा देसो गारदोंहाय मोनजाबायो खोमाहाय र' थांनि आब' थबसि फिथाखौ देनानै दोन दे आं गामियाव दसे ओंखारलांनि Good evening and welcome to Geo. You are speaking with Dawse Delai Muskor Phulailai. So may I know your good name please? Very good Dawse Delai. Well done. प्यार में आंधा कानून पर मा जाखो फिथा देनाया मालायफ्रा दुम दाम सौलायलायगासिनो बिसोरहा मा समफ्राम फिथाइनि लर हानाय बायदि जाजोबखो मानसिफोरालाय हा बेवाइफोर थबसे हा ओइ दावदै मा जाजोबखो आच्छा बार' थाइबानि लारु दासो बुजिदों आं हौवा सासेनि थाखाय नङा होमबा हौवा फाग्लिफोर उन्दैफोर अमा राजा जों जोबोर दुखुआव दङ अन्नानै जोंखौ डिस्टार्ब दाहो बे आदानि थाखायनो जों टेनसनखौनो जानो मोनला मा बिफा खर'नि थाखाय टेनसन दं नोंसोरनावलाय हा मोनजादोंना मोनलोङाखै मोनजायाखैबा मोनलोङाखैबा बेलेग बाथ्रामोन
उन्दैफोराव मा राजा जानाय लोंनाय अनगायैबो गोबां टेनसन थायो मानसिनाव। आच्छा मा बेलाय हौवानि टेनसन नङा होमबा? बुजिदोंबालाय मानोथो सोंबाय थाबावखो? आच्छा बोरायनायनि माबायदि हौवानि टेनसन जादों? टेनसनखौ नायनो होनबानो नुवा उन्दैफोराव मा राजा टेनसना गोसो सिङावसो जायो। अब्ला बे गोसोखौनो हाखावना गार। बे गोसो सिङाव थानानै दुखुफोरा बांद्राय डिस्टार्ब खालामबाय थायोना मानसिखौ। बेनिखायनो दुखुखौ गारनो थाखाय गोसोखौनो हाखाव मिथिबाय? सोर फाग्लाया खोन्थानाय दुखुआ गोसोआव थाब्लानो गोसोखौ हाखावबानो दुखुआ खारनाय? होमबानोथ' आंनि सिगाङाव बे टपिक गेललानि थाखाय टेनसन जानानै खोन्थानाङा मिथिबाय? साइस गैया बाइस गैया। आरो नोंहालाय एक्ट्रेस टपिरामखौसो मोनबाय नामा थाङै थुङै हा? बेलेग हौवा मोजां नागिरना मोनासै? दुनियायाव इसिबां मोजां हेन्डसाम एक्टर दङ बिसोरखौ हायना मुलि होनानै लानो हायामोन नोङो? आंनि थाखाय टपिरामानो मोजां आदा, आंनो बड' एक्टरफोरखौ नाङा। गाज्रिबाबो मोजांबाबो टपिरामानो जोंनि बयफ्रेन्ड। जों टपिरामखौ खासि खालामनो नागिरामोनब्ला टपिरामा जोंखौ गारनाय नङामोन। दाबा जोंखौ टपिरामाबा मोजां मोनफिनगोन ना मोनफिनला? आइला जामाइला बे टपिरामनावलाय मा दं जायोलै इसेबां टपिरामखौ नोंसोर सानैबो मोजां मोननाय हा? टपिरामजों हायना मुलि होजायाखैथ' नोंसोरो हा? बांद्राय उत्पात जादोंना नोंसोरो? र' नोंसोरखौ हाबा हरनि सिगाङावनो दाउदैखौनो हाबा हरग्रोगोन। हौवा सासेखौ गोसो थोग्राना नोंसोर। गाबोननो नोंखौ नायनो थाखाय मानसि लिंहरनोसै आं। आं हाबा जाया माथो टपिरामनि अनगा। आंनि थैयावनो टपिराम, आंनि खियावनो टपिराम, आंनि हासुदैयावनो टपिराम, आंनि मेगननि मोदैयावनो टपिराम। टपिरामानो टपिराम आदा, आं बेलेगजों हाबा जाया। खियाव टपिराम ना हासुदैयाव टपिराम बेफोरखौ आं नायबाय थाला। गाबोननो मानसि लिंहरनोसै आं नोंखौ नायनो थाखाय। हांला ओमफ्राय रायलाय मा जाखो? सोर मा खालामना हरखो बुंलाय? आबा मानसिफ्रा आंखौ गोसो मोननानै बायसिबाय थायो। आबा आंखौ मानसिफ्रा सोरबा हांगार होननानै बुङो, सोरबा आंखौ हालखेथ्रा होननानै बुङो आबा। आंखौ बयबो गोसो मोननानै एदावो आबा। हा? सोर बेलाय आंनि फिसालाखौ हालखेथ्राजों रुजुनाया, गोसोम होननानै बासिनाया? आबा गामिनि गथ'फ्रा आंखौ थिकसे एदावबाय थायो गोसोम बन्ना होननानै। नोंबो एदावनांगौब्रा गुफुर खामानि गैया होननानै। आं दन गया आबा, काला हुआ तो क्या हुआ, दिल वाला तो है ना होननानै। अब्लाबो आं एदावबाय थायो। सोर बियो गोसोम मानसिखौ एदावग्रा? हा? बुंनो थाङोब्ला गोसोम मानसिफोरासो समायनासिन जायो। नाथाय बिगुरा गोसोम नालाय समायनाखौ एसे लाखुमानानै दोननाय जायो। नाथाय गुफुरफोरा बुंनो थाङोब्ला साइसआनो गैया, खालि बिगुराल' गुफुर। सोर बियो? हा? खोन्थालाय नोंखौ सोर एदावदों? बिसानि न'आव थांनानै बिमा बिफाखौ एसे जारिना फैनि आं। आं दामनानै फैखाबाय आफा। अब्लालाय मानोथो गाबबावखो दामनानै फैदोंबालाय? खोथाया जाहैबाय सिख्लाफोरनि सिगाङावनो आंखौ हालखेथ्रा होनदों, बेनिखायनो लाजिदोंलै। वाइला सिख्ला मानसिनि सेराव हालखेथ्रा होननायखायसो दुखु मोनदों होनबा नों? औथ' आफा, मोजांबाबो गाज्रिबाबो सिख्लाफोरनि सेराव बासिजानो बायो आरोलै। वाइला बेथ' माथो 3 गुनासो बारासिनलै एमाव राजानिख्रुइबो। ओइ दाउखा बेथा सिख्ला मानसिनि सेराव बुंखो मा जाखो? नोंथ' बिराद स्ट्रंथार ना, लाजिनाङालै। आं सिख्ला मानसिफोरखौ लाजिनो ओंखारो, नाथाय हौवासाफोरा जुदि आंखौ हालखेथ्रा होननानै बुंबा रागा जोंखायो आं, बेनिखायनो दामना फैजोब्बाय आं। आंखौ गोसो मोनग्रा नोंसोरो, आंखौ हालखेथ्रा बुंग्रा। आंनि आइखौबो गोसो मोनग्रा, आंनि आफाखौबो गोसो मोनग्रा। जोंखौ बुदों आंखौ हालखेथ्रासो होनबावदों नालाय। दिनैनिफ्राय आंखौ हालखेथ्रा होननांला मिथिबाय? साबास बेटा साबास। नोंनि गोसोखौ सोरबा दुखु होयोब्ला जाथारै राव रायोब्ला बेखौ एक्सन लानांगौ, नाथाय बांद्राय गाज्रि रोखोमै नङा दै। नोंखौ जुदि एटेक खालामनो नागिरबासो एटेक खालामफिन, बेबो बाचावनि थाखायसो। ओरैनो जाला माला रावखौबो दाखाय थिखां दै। जागोन दे आफा, नाथाय सिख्लाफोरनि सिगाङाव गोसो मोनबा लाजिनांगौ। ओइ बेटा गोसोमाबो मोनसे गाबसो, बेखौ लाजिनांगौ दरखार गैयालै। नों गोसोमबाबो जोबोद बिउटिफुल ब्रा, माने हेन्डसाम मिथिबाय दाउखा बेटा। ओके आफा। काला हुआ तो क्या हुआ, दिल वाला तो है ना। अरे ओइ प्यार में आन्दा कानुनफोर दे फिथाया देदो, मोनजागोन ना मोनजा दाउटसो जालायलांबाय आं। जाबाय दे बेलागुरा फिसाबाबो। ओइ र' दस्तिमोन। आया थालिर बिफांखौलाय मानो लाबोदों नोंलाय? साला बे सुवा टपिराम टपिक गेललानि मुङाव गायनो नागिरदोंलां। फांनैखौथ' एमाव राजाजों आंजों गायबाय बै लामा सेराव। दा नै बे फिल्डआवबो गायनानै दोननोसै नामा? फुटबल गेलेनो फैबाथाय बयबो नुनायनि सेंग्राफोरा। हायोलै नोंबो मा गोसोखांबाय थायो।
दे नोंसोर गायबाय थाथ'दो आंहाबो एसे खामानि दं आं थांनोसै ओइ दस्ति नंमारगौना हिनजाव मोनालासिनो थैनाय मानसिफोरखौ थालिर बिफां गायोनोलै थैखांनायनि उनाव बेनिखायनो थफिरामखौ गायखानोसैब्रा बे थांना थानायावनो ओरैबाबो थोरैबाबो हिनजाव मोनखाला बियो नंगौ नामालै ओमफ्राय गायनोसै दे लाबो थफिराम नों मानो फन थिखोआखै दे एसेबां गाज्रि मोनबाय आरो आंखौ निमाहा होला होमबा नों लायला जामायला प्यार में आन्दा कानुना गाबगासिनोसो माथो ओइ बेवाइफोर नों फैलायबायना उन्दैफोर आंखौ मोजाङैबो मानो दुखु जानो होला नों उन्दैफोर थोद बेवाइफोर नोंखौ आं दुखु जानो होनो हायो नामा हो आं थासान्दियाव नोंखौ दुखु जानो होनो हायाथ' आं बेनिखायनो नोंनो आं मागोनि मुङाव दखना गांसे लाबोदों आं नो आजावदो मा दखना लाबोलायखो नोंलाय उन्दैफोर आरो उन्दैफोर दखनाखौलाय माला लाबोस्लाबखो आइ अफ्रिनो सरासति फुजानि मुङाव दखना गांसे नांगौ होनबाय थानायखाय बायनो लाना थांदोंमोन आं आइ अफ्रिखौबो बेनि सोलावनो आंबो नोंनि मुङाव गांसे लाबोबाय आरो मागोनि मुङाव दे स्राय गाननानै दिन्थिलाय आंनो लाइन मारामारि जालायदों नामालाय थोद बेटा बिफाखौ बिदि बुंनो हामाब्रा अब्लालाय माथो बेलाय मा नों आइनिफ्राय फैसा बिनानै मोनाखै नामा आइनिफ्राय फैसा बिनानै मोनाखै नामा आइजों नोंजों बेंकआव खामानि मावलायदों नामालै हा काउन्टार नाम्बारनिफ्राय काउन्टार नाम्बार 2 आव थां काउन्टार नाम्बार 2 निफ्राय काउन्टार नाम्बार 4 आव थां होनबाय थानो हा आइनिफ्राय मोनाखै नामा नों आइनाव बिनो थांबा आफानाव बिथां होनना बुंगोन आफानाव बिनो फैबा आफाया मा बुंगोन आइनाव बिथां नों सुसानिया पलिटिकेल गेलेदों ना हा ओइ एमाव बेटा मा राव जाखो बेलाय होमबालाय माथो आङो बै ट्रेनिं जेकेटखौ बायनो होनबाबो मोनासै जोब गुलायबायसो मोनगोन बेटा मोनगोन माब्ला मागोनि उनाव होगोन दां मागोनि उनाव मागोनि उनाव बिनि उनाव बुंलायदो बैसागुनि खाथियाव नङा होमबा आं उलुखापाता बानायजायालै आफा हर फैसा आंनो थोद बेटा मा एसे अख्राब्रा होगोन आंखौ जुदि उलुखापाता बानायबाय थायोब्ला ना नोंखौ खोन्थाना होगोन आं आयंखौ लाइन मारि खुमायो होननानै मा होननाय जादोंसै आइला जामाइला हामालै बेटा हामा मा सासेखौ अनो आरोना अफ्रि रानिखौ दाउ अनो गाबोन समफोरनो खारजागोन नों अफ्रि रानिजों ओइ एमाव बेटा मानो अफ्रि रानिया खारनांगौ जाखो हा माथो देनां सिख्ला देरबानो खारगोन बियो जानला माला खोथा बुंना अफ्रि रानिनि सोमोन्दै मिथिबाय थां लेखा फराय थां बेयाव अफ्रि रानिखौ गाबोन समफोरनो खारगोन होननानै बुंदोंना नोंखौनो गोरजिया दोनहरगोन आं मिथिबाय अफ्रि रानिनि थाखाय गोरजिया बिजामादै लानानै फैगोन आं बिदि होनथारबाय आरोना नुबायना माइसो उल्था जाखो बे एमाव बेटाया हा नोंहाबो मालाय बे जेकेट बिनायखौलाय मानो होआखै टाइम लानानै होगोनब्रा दा बेनाव बिराद जि दंखायोना बे गोसो जानानै गानाखायसो गैया होनबाय थागोन गोदान मोनगौबा बेफोरखौ बादो बेवाइफोर दखनाया लादो आरो बे थफिरामनि थाखाय इसेबां सिन्था जानाङा दे बेवाइफोर आं मोजां मोनो नालाय थफिरामखौ मोजां मोननायालाय जाबाय थाखायोब्रा मोजां मोननायालाय दानि जुगाव सोलायसोल'सो माथो सासे मानसिखौ दसेल'सो गोसो थोयोना बेफोरखौ बादो मोनसे खोथा बेवाइफोर जाय नोंखौ मोजां मोनो बेखौसो नों मोजां मोननांगौलै मिथिबायना सोर नोंखौ बांसिन अनो सोर नोंखौ लानानै बिराद पजिटिभ जायो सोर नोंखौ लानानै बिराद रागा जोंबाय थायो बेखौसो नोजोर होनांगौब्रा बिदियाथ' थफिरामसो थफिरामा नोंखौ मोजां मोननाय मोनब्ला दाउदैखौबो मोजां मोननाय नङामोनब्रा सानै मोजां मोनग्रा मानसिया ना मा मिथिगौना बेवाइफोर उनावबाबो आरो सानै मोजां मोनफिननो हागौ बेनिखायनो थफिरामनि सिमांखौ गारदो नों आरो थफिरामा नोंखौ मोजां मोनखायाब्रा बे दाउदैखौसो मोजां मोनो नङाबा मानो नोंखौ थासान्दियावलाय बे दाउदैखौ मोजां मोननांगौ जाखो बे थौले गोसोनि मानसिसो मिथिबाय थफिरामा जानोबो हागौहाय आं साननानै नायफ्लाङाखैमोन आं थासान्दियाव नोंखौ हाखर गुदुङाव गाब्र'नो होआब्रा आं नोंखौ जोबोद अनोना बेवाइफोर बेनिखायनो दिनैनिफ्राय थफिरामखौ बाद होदो नों जागोन दे थफिराम नों जोंखौ निमाहा होला नामा मानो नों फनबो थिखोला दे थफिराम आं नोंखौ जोबोद गोसोखांदों थफिराम ओइ प्यार में आन्दा कानुन मानो गाबबाय थादों नोंलाय हा बे सासे मानसिनि थाखायनो बेबो बे थफिरामनि थाखाय खानाय गैयै थफिरामनि थाखाय इसेबां गाबदों नों आदा आं थफिरामखौ जोबोद मोजां मोनो थफिरामा आंखौ हाबा लागोन ना लालाथाय थोद साला जाम्बि नांदेरनाय बे थफिरामखौ मोजां मोनना लाब गैया मिथिबायना बे थफिरामा नोंखौ मोजां मोनालै आदा नों आंखौ ब्रेन वाश खालामनो नाङा दे आं बिराद मोजां मोनो थफिरामखौ आरो थफिरामाबो आंखौ थफिरामा नोंखौ मोजां मोना माथो मोजां मोनो दे नै खोनासं थफिरामा नोंखौ मोजां मोनाब्रा बियो खालि थफसिखौल' मोजां मोनो नोंखौ मोजां मोननाय मोनब्ला मानो थफसिखौ मोजां मोननांगौमोन बियो हा बे थफसिखौ मोजां मोननाय सोलियै नोंखौसो मोजां मोनदोंब्रा बाय वान गेट वान बेफोरबायदि साननानै थार गोसोजों मोजां मोननाया मालाबाबो खेबसेयावनो सानै मोजां मोना मिथिबाय दाउदै नों बे खोथाखौ एसे थान्दा मेलेमै सानलाय थफिरामा नोंखौ मोजां मोनो ना थफसिखौ मोजां मोनो बियो नोंखौ मोजां मोनाब्रा थफसिखौल' मोजां मोनो
सानबायना आदा आं बिदि खोथाखौ मालाबाबो सानफेराखैमोन अब्लालाय सानदोब्रा थफेरामा नोंखौ मालाबाबो मोजां मोनाब्रा खालि थफसिखौल' मोजां मोनो बेनिखायनो नों बाद होदो मिथिबाय एबार थफेरामनि सिगाङाव बेलेग सेंग्रा मोजां लानानैसो दिन्थिदो जागोन आदा आं दिनै नोंनि खोथाखौ बुजिबाय थफेरामा आंखौ मोजां मोना थफसिखौसो मोजां मोनो मिशन कामयाब